मिलायनानै सरकार बानायनाय खोथाखौ जोंनि बर'फ्रानो बांसिन बुजिया प्रमद बर'आबो उफाय गैया मिलियाबानो 11 जनजों जोङो बिटिसि सरकारखौ सालायनो हाया जों मालाबाबो बिटिसिनिफ्राय दरसेबो गामि दानख'नायनि थाखाय जों मालाबाबो पक्षपाती नङा आरो जिबनाव बिटिसिनिफ्राय जों गंसेबो गामि दानख'आ गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ लानानै फैदों भिडिअफ्रा नाथाय एसे गोजाम दा जाय हक भिडिअखौ जागायनायनि सिगां गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायोब्ला एबा मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय इन्ट्र' भिडिअ जायफोरखौ नुदों जोङो लासैनो सावरायलांदिनि दा गिबियावनो मोनसे आयदानि सायाव सावरायनि बे आयदायानो जाहैबाय जे सोलोंथाइ बिफाननि सायाव सरकारा नै दाखालिसो 5,550 सा फोरोंगिरिफोरनि माने गोदानै थिसननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होबाय दा बिनि गेजेराव दुखुनांथाव भाबै जोंनि बर' बिजोंनि थाखाय मात्र 58 साल' 5,550आव मात्र 58 साल' बर' आयदानि सायाव फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जाबाय दा बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बिनि गेजेरावनो मोनसे बाथ्रा बै समाव रुंगुल बर' बिथाङा बेफोरबायदिनो फोरोंगिरि थिसननायनि सायाव माखासे खोथा बुंदोंमोन दा बिनि भिडिअखौ एसे नायदिनि नाथाय नैबे बाराव बिथाङा मा बुंगोन बेखौबो जोङो लामा नायनानै थानांसिगोन सिनियर हाई सेकेन्डारिनि बिटिसि माने एडुकेशन डिपार्टमेन्ट डाइरेक्टरनिफ्राय मोनसे नटिफिकेशन ओंखारदोंमोन बेयाव 2272 साख्रि ओंखारदोंमोन सासेल' बर' मोनसेल' बड' मिडियामनि पस्ट ओंखारदों लाजिनाय मोनाखै नोंथांमोना सासे बर' हिसाबै लाजिनाय मोनाखै बर' जातिनि खामानि मावगोन होननानै नोंथांमोना सरकाराव फैदोंमोन लाजिनाय मोनाखै मानो बिटिसि बायदि जायगायाव सासेल' बर' सुबुङा दिनै बेवहाय माने पस्टआव माने साख्रि मोननांगौ जाखो गुबुनफोर गैलामोन नामा सासेल' बर' दंमोन 2000निख्रुइबो बारा गुबुन माहारिया बेयाव साख्रि लागोन सासेल' बर' मानो सोमावसारदोंमोन जोंलाय दा बे ससे भिडिअखौ नुबाय रायजो राजा नोंथांमोना बिनि सायाव नोंथांमोना मा बुङो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दा गुबुन माखासे आयदाया जाहैबाय बिपिएफ आरो इउपिपिएलनि जिहेतु पावार खोथा बुंनो हानाय एबा खामानि मावनो हानाय पावार बेफोरनि सायाव जोङो माखासे नायबिजिरनाय खालामनो हायो जे माखासे गोजाम भिडिअफोरखौ नायनानै दा बिदिब्ला जोङो माखासे गोजाम भिडिअफोरखौ नायनानै लानि जे सिगांहाय बिपिएफ हान्जाया माबायदि माने सरकारखौ आसाम सरकारखौनो जा बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौनो जा माबायदि दम होनानै खोथा बुंनो हायोमोन आरो दानि जिहेतु इउपिपिएल सरकार बा इउपिपिएल हान्जायाव थानाय दैदेनगिरिफोरा माबायदि बुंनो हायो बा माबायदि बुंनो हाया एबा बिथांमोना सोरनि अक्सिजेनजों सरकार सोलिगासिनो दङ बेफोरनि सायाव जोङो माखासे आनजाद नायनो हायो अब्ला जों भिडिअखौ जागायदिनि ডক্টর হেমন্ত বিশ্ব শর্মা ডাঙরিয়া আপোনাকো আমি স্পষ্ট কৰি দিছো কোনো কাৰণত আমি এনেকুৱা ধৰণৰ দৰখাস্ত দি পেলাই গাঁও গঠন কৰা তেনেকুৱা কথা আমি জীৱনত আমি কেতিয়াও সমৰ্থন কৰিব নোৱাৰো যদি দম আছে কৰক আমি বড় মাহাৰিখौ ফান্নাयल' नङा बिटिसि गामिखौ प्रमद बर'आ फानबाय दिन जोङो बे खामानिखौ जोङो जाहोनो हाया थै थासान्दि जीवनाव जोङो गामि दानख'होआ एटु जुदि দেখা যদি বেশি দেখিছে বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি আকৌ উঠাই লৈ গ'লে হ'ল লৈ যাওক বেশি যদি উন্নয়ন হোৱা বুলি যদি ভাবিছে বিবি ইঞ্জিনিয়াৰ কলেজ লৈ যাওক গুৱাহাটী সিধা কথা নমুনা নয় ইলেকশনनि बोथोर होननानै इउपिपिएल राजखान्थि हान्जा प्रमद बर' दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु विभिन्न रायजो राजानि गेजेराव दिनै बांसावदों दिनै बिथांमोना कारापसननि खोथा बुंदों परिबर्तननि खोथा बुंदों सोलायनायनि खोथा बुंदों बे सोलायनाय एबा परिबर्तना माखौ बुङो दिनै जों लाजियो बिथांमोननि परिबर्तननि स्लगानखौ दिनै जाय सोलायनायनि खोथा जायखौ बिथांमोना बुंदों बे परिबर्तन सोलायनाया बिटिसि ओनसोलनि जौगानायनि खोथाखौ बुङाखै प्रमद बर'नि इउपिपिएल एबसुनि
सोलायनायनि जि बाथ्रा स्लगान बे जाहैबाय एबसुनिफ्राय इउपिपिएल जानानै एबसुनि प्रेसिडेन्टनिफ्राय इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट जानानै बिटिसिनि चिफ जानो नागिरनानै रायजो राजाफोरखौ थगायनानै बिटिसिखौ आत्मसात खालामनाय आरो बिटिसि ओनसोलनिफ्राय गावसोर खालामनाय बिटिआर सुक्ति बे सुक्तियाव लिरनानै दोननाय बाउन्डारि कमिसन दानांगौ होननाय आरो बे बाउन्डारि कमिसननि गेजेरजों गोबां बिटिसि ओनसोलनिफ्राय गामि दानख'नायनि जि सिद्धान्त बे सिद्धान्तआ बिटिसिनि महर मुस्रिखौ गोबां खथि खालामगोन आइफोर आफाफोर आरो बेबायदि खथि खालामनाय एबा बिफद जानाय खामानिखौ जों मालाबाबो बिटिसिनिफ्राय दरसेबो गामि दानख'नायनि थाखाय जों मालाबाबो पक्षपाती नङा आरो जिबनाव बिटिसिनिफ्राय जों गंसेबो गामि दानख'ब्ला बे ससे भिडिअखौ नुनानै निश्चय बिपिएफ हान्जानि गोहोखौ हमनो हाबाय जानांगौ रायजो राजा नोंथांमोना दानिया फैदो इउपिपिएल हान्जानि लोरबांथिया माबायदि बेखौबो बिथांमोननि दैदेनगिरिनि खुगानिफ्रायनो खोनासंदिनि যে আমার বিটিআর সরকার যেহেতু ইউপিপিএলৰ দ্বাৰাই পৰিচালিত নিশ্চিতভাৱে ইয়াত বহুত সংখ্যক মানুহ আহিব বুলি মই আশা কৰিছিলোঁ কিন্তু দেখিলোঁ যে আমাৰ পাব্লিক খুব কম পাব্লিক আহাই নাই ক'বলৈ গ'লে অকল দলীয় কৰ্মীসকলে ইয়াত উপস্থিত আছে তথাপিও এই দলীয় কৰ্মীসকলক মই কেইষাৰমান কথা কৈ যাব বিচাৰিছোঁ যে আমি এইদৰে কাম কৰিলে থিষ্টি থাকিব নোৱাৰিম আৰু মই সদায় ৰাতিয়ে দিনে ফোন পাই থাকোঁ গাঁৱৰ পৰা হওক কোনোবা নেতাই ফোন কৰে যে আমি ইউপিপিএলত যোগদান কৰি কি পালোঁ এইটোকেই মোক প্ৰশ্ন কৰি থাকে আৰু মোক সুধি থাকে মই কৈছোঁ যে আপোনালোকে যদি ইউপিপিএল হিচাপে একো কাম কৰিব বিচৰা নাই তেতিয়াহ'লে মই প্ৰমোদ বড়ো আমাৰ বিটিআৰৰ চিফ তেখেতক কওঁ যে আপুনি এলায়েন্সটো মানে মিলিজুলি চৰকাৰটো ভংগ কৰি দিয়ক তেতিয়া কিন্তু মাননীয় আমাৰ কৰ্মীসকলে চিন্তা কৰি চাওক আমি বৰ্তমানে যি কাম কৰি আছোঁ আমাৰ যিমানখিনি ক্ষমতা আমি পাইছোঁ সেইটোৱেদি আমি যি কাম কৰি আছোঁ সেইখিনি কামেও আমি কৰিব নোৱাৰিম সেইখিনি কামো আমি কৰিব নোৱাৰিম মিলিজুলি চৰকাৰ আমি বুজিব লাগিব জানিব লাগিব এতিয়া কয় কোনোবা ব্লকত কোনোবা বিচিসি চেয়ারম্যান আছে আমার বিজেপির সরকারের আপনার বিজেপির মানুষ তেখেতসকলে সব সুবিধা লৈছে আমাক একো সুবিধা দিয়া নাই বলে কমপ্লেইন করে কিন্তু উপায় নাই যাক কোৱা হৈছে মিলিজুলি সরকার এইটো বস্তু আমি বুজিব পারিব লাগিব মিলাইनानै সরকার বানাयनाय खोथाखौ जोंनि बर'फ्रानो बांसिन बुजिया प्रमोद बर'आबो उपाय गैया मिलियाबानो 11 जनजों जोङो बिटिसि सरकारखौ सालायनो हाया बेखौथ' एखेबारे देख माने सैथो खोथा बे नंथारगौ खोथा आरो जोंनि नेताफोरखौबो आं बुंनो लुबैदों जे नेता जानोब्ला जों साधारन मानसिबाबो नोंथांमोनहाबाबो जोंहाबाबो बयहाबो गियान होननाय मोनसे जिनिस थानांगौ नांगौ रोखोमनि खामानि मावनो हायैनि जुनै थांनाय इलेक्शनाव प्रमोद बर'आ बिथाङा 11 जन सदस्य लानानै बिटिआर सरकार दानो हादों आरो बे बिटिआर सरकार दानायनि खेत्रआव बिजेपिनि जथेस्थ अरिहना दङ नङाबा 11 जन एमसिएलए खौ लायाबालानो सरकार बानायाबालानो बिसोर गोसो जायोबा प्रमोद बर'खौ बारहोनानै हाग्रामा महिलारिखौ लानानै सरकार बानायनो हागौ बे गासैबो भिडिअफोरखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय हमनो हाबाय जे राजखान्थियाव आथिखालाव
सोरनि गोहोआ बेसेबां दं सोरनि गोहोआ बेसेबां गैया बिनि सायाव निश्चय हमनो हाबाय जायनि थाखाय दैदेनगिरिफोरा गाव गावनि खुगाजोंनो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायदों बे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनबावगोन बेखौ आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों